Hello, रायजो राजाफोर आं दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोरा भिडिअखौ नायदो ओमफ्राय 75 एनिभार्सारि इन्डिपेन्डेन्स डे आव ओरैबायदि गोसारदों गामि एकदम मोनफ्रोमबो नखराव मोनफ्रोमबो लामायाव भारतनि फिरफिलाखौ नुगोन आरो एकदमबारे आं बिनि सोमोन्दै एसे सावरायनो नागिरदों लोगोफोरा भिडिअखौ मोजां मोनदोंबा जोबजासिम नायलांदो माने गामि एकदम अल इन्डिया गासिबो फिरफिलाखौ मानो बयनिबो नखराव लानो थिनदों सरकारा मदिया होनना बुङोबा एबार फैगौ 15 आगष्टसिम मोनफैबा 75 बोसोर जासिगोन माने जोंनि भारत उदांस्रि साना माने प्लेटिनियाम जुबलि होनाय बायदि जायो आरो जेनेबा बिनि थाखायनो बे मोनफ्रोमबो बयनिबो नखराव भारतनि बे फिरफिलाखौ तिरंगा माने गासिबो लामा नखराव गासिबो फिरफिलाखौ बिरहोनांगौ होननानै बुंदों आरो बिनि थाखायनो सोरबा बुजियाबो जानो हागौ बेखौ मानो सिगां समफ्राव मानो बेबायदि लाहोआमोन देग्लायलाय मानि बिलाय बिजनेससो खालामबाय नामा सरकारा सानदों जानो हागौ आरो सोरबा बिदि सानदों जानो हागौ बिजनेस खालामबाय नामा सरकारा बिदि सानदों जानो हागौ नाथाय बिजनेस नङा नोङो लाबोनानै फानफैनो हायो नाथाय आरो माखासे ब्लकनिफ्राय फैदों गावबागाव गामि ब्लक पन्सायत बायदिसिनानिफ्राय फैदों दामा एसे बारा जादों आरो बेनो 20 थाखा लानांगौमोन अबेबा 20 थाखा अबेबा 60 थाखा बेफोरबायदि लादों एसे होमबाबो बेफोरो बिनि थाखायनो बेखौ होदों जाहाथे 75 एनिभार्सारि जानायखाय माने बयखौबो माने खावलायदों आरो सरकारा माने बयनिबो नखराव माने भारतनि फिरफिला बिरनांगौ 15 आगस्टआव होननानै बुंदों आरो बेनिखायनो दानिफ्रायनो दाख्लैबावै सिगांनिफ्रायनो दिनैनिफ्राय गासिबो माने नखर गासिबो गायना लानांगौ फिरफिलाखौ बिरहोनांगौ होननानै बुंदों ओमफ्राय माखासे सोरबा बायदिया बुजियाबो जानो हागौ मानो सिगां समाव बिरहोआखै होननानै बिनि थाखायनो आङो खावलायहरदों आरो सोरबाफोर साफा सानै बुजियाखैबा एडभान्स मानो बेबायदि गायना दोनदों मानो गायहोदों सानदों जानो हागौ बेखौनो आङो खावलायहरबाय रायजोफोरनो लोगोफोरनो आरो मानो स्कुलनि गथ'फोर फरायसा कलेजनि गथ'फोर एमएलए मन्त्रि गासिबो रायजो राजाफ्रा साइकेल मटर लानानै बयबो हान्थिबायदों लामा मानि थाखाय हान्थिबायदों 75 एनिभार्सारि माने प्लेटिनियाम जुबलि होनाय जायो बिनि थाखायनो बयबो गोसो खुसियै रायजोफोरा माने बयबो देग्लायनिबो फैनो गोनां 15 आगस्टआव बयबो माने खुसि जादों आरो बयनिबो नखराव फिरफिला नुगोन बिनि थाखायनो बयखौबो माने बेबायदि लानो खावलायखादों जोंबो माने उदांस्रि जानायनिफ्रायनो दासिमबो जोंनि हारिनि थाखायबो बयबो हारिया माने मोनथाय गावबा गावनि मोनथाय नांनो हादों बेनि थाखायनो जोङो नांनो हानायनि थाखाय मोनसे गोग्गानाय आरो बयहाबो माने गावबा गाव मोनथाय दंसै आरो भारत उदांस्रि जानाय लोगो जोंहा दा डेभेलपआव फैहांदों बयहाबो इन्डियाबो दा मोनसे डेभेलप कान्ट्रि जाबोबाय नालाय बिनि थाखायनो ओमफ्राय आं बयखौबो खावलायहरबाय आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो दिनै आङो बेखौनो सावरायनो लोगोफोरजों लाबोदोंमोन लोगोफोरा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो थेंक इउ सो माच लोगोफोर जय हिन्द